हाब थफ्लासिमानि मा दोनखोलैनि बस्थासिमानि थाखा फैसा गोजा खामालाय बाला नै बियो इलेक्सननि सोरबा गारना चलो बेबायदि थांना जोंनि माबानि जोंहा बैसागु फोरबो आफादनि अर्डार लेखा लायनो थांनाय दाख्लैनिफ्रायनो खोनानो दोननाय दंमोन बेखौ मोनाखैमोन आरोना जेबो मोननैसो बारना दंबावो ओंखायनो बेखौ जों लायनो थांगासिनो दङ फरायना नै जोंबो थांगासिनो आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबा जों नैबे ब्लगा माने बाइक सानैसो ब्लग जागोन आरोना माबाल' जागोन माने आं ओरैनो देखायनो हानाय नङा मानो होनबा जों ओरै बासआव थांनाय नालाय थाव गोसो मोनलांनाय नङा आरोना सा थांनानै सा फैनाय बेनो माने जों लामाफोरखौ देखायसै आरोना नायलांबाय थादों नोंथांमोना मोजाङाल' आंना बाइकआ बोख'नो हालायलायलालै सानै गेजेर थिखांनायखाय बिराद गोजौ ना माबायाबो नै एकदम सरख्लायथार बाइकआ एसे प्रब्लेम होना दंखायो नालाय एकदम दा बानायनोबाबो मिस्ट्रिफ्रा बानायनो रोंला माबा मा जाखोथाय बिराद प्रब्लेम मोननानै दं आङो पिकआप लाया आरोना ओमफ्राय बाइकआलाय स्टार्ट जायो खनसेनो जाखायो ओमफ्राय जेब्ला नों साफ्रेगोन ओमफ्राय साफ्रेबाथाय माबा गाखोनोखि दावखोनो हायो माने लाखिलायनांबायसो एसे बै गोजौआव थखाबावलै थखाबाव दं दा मानखोनो हानाय नङालाय मा प्रब्लेम जाखो जेबो बुजिना मोनलां बाइकखौनो मिस्ट्रिफ्रानो रोंला माने बानायनो थिग जियादल दालां बारखांनानै नैबेनि सिनारिया बेबायदि आरोना ओरै हाजो दङ नैथिंजाय ओरै हाजो सेर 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 थांबाय थानानै ओरै बैथिं मोनसे ओरै दावख्लायनाय नङा बिथिं ओंखारलाय हाजो सेरजों थाङासै आरोना नैबे सियादल एकदम रुगुंजों फैनानै बै बर' मोनसे बर' गामि मोनसे दं आरोना लोखियापुर होननाय बेजों ओरैजाय बारस'लांसै माबा दैमा जिं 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 मोनसे लामा फिसा दं आरोना बिजों फैबाय जों बारस'खाबाय खनसेनो लामायाबो जों साबसिनमोन होनबाबो नैबिजों फैबाय खनसे एसे लामाखौ नायनांगौथ' मिथिना लानांगौ नैबे लामाजों खनसेल' फैबाय खनसे फार्स्ट टाइम फैदों आरोना नैबे बै खनसे धेमाजि फेस्टिभेल जानाय लामाजों खनसे ओरै दावखोनानै जों माबानोसै आरोना दैमाखौ खनसेनो माबाखौ मोनहैगासिनो आरो ओमफ्राय लोखियापुरि बारस'नानै बर' गामि दं बे बर' गामियाव मोनहैगासिनो आरोना लामाया माबायदि जागोन थांनाया लामाया एकदम अबस्थाया खाहैथारनाय दैमा सेरनि लामाथ'
मोजां बै बहुद मोजां मोनो हाजो सेरनि लामाफोर बे हाजो गेजेरनि लामा बहुद मानसि थांलाय फैलाय खालामो लामाजों एकदम माने दालां मोनसे दंथारो मानसिफ्रा बै अरुणाचलनि दालांजों माने थांलाय फैलाय खालामबाबो दावखोनो बायोना मोनसे खोथा बै आं दाख्लि जे बै प्रधान बर' फैनायाव मोनसे दालांनि एनाउन्समेन्ट खालामदों होन्दोंमोन जे नैबे जायगा नङा नैबे जों दा जेनाखि लामाजों फैदों बे लामाजोंनो बानायनायनि सम्भाबना दं आरो जुदि बेजों जायाब्ला बिदिनो बै बेजों सिदा मोनसे लामा दं आरोना बे फरेस्ट केम्पनि दहाय लामा होननाया आङो बे लामा जोंना नैबे माबा मोनफैबाय आरोना दायो नैबे जाहैबाय माबा धेमाजि जेनेरेल कलेज आरोना नैबे फिल्ड बेयावनो बुहुद खेल जायो बिदिनो पुलिसबो खारफैलायनो मोनखांबाय आरोना बेयाव ओमफ्राय नैबिथिंजाय जाहैबाय टाउन बिथिं ससे थांबानो टाउन मोनसिगोन जोङो ओमफ्राय ससे थांनानै जे राइटजों थांबानो धेमाजिनि मेन टाउनाव फ्राय हाबबाय आरो जोंना बिराद गारि माने बिराद लामाया फिसा नालाय माबाया बिराद ट्राफिक आरोना जायगायानो माने गारि गंसे फैबाथाय हाबनो जायगायानो गैया ओरै साइडआव गारि लाखिनो जायगा गैया लामा गेजेरसिम फैलाय सोरबा सोरबा गारि पार्किं खालामना दोननाया बिराद माबा जायोना ट्राफिक जायो बिदिखायनो जेनेबा एकदम लासै लासै सुस्रांनो गोनां जायो गारियानो नुवाखै माबायदि थाफैयो एकदम लामा गेजेरसिम थाफैलायनो नागिरो आरो ओरैबायदि माने लामाया टेक गेजेराव विशाल धेमाजि टाउनाव मोनफैबाय आरोना अलरेडि माने बाइकआ जोंना माबा गोनांथ' एसे प्रब्लेम होबाय थायो माने डाबल जाबाय टाउन नालाय माने स्टार बन्द जाबाय थानो नागिरो ओंखायनो ओंखारबाय सिंगल बाबारा प्रब्लेम नङा हा दोनजायो सिङावबो दिगदारसो बाइकआ जोंना एसे प्रब्लेम जायो डाबल गाखोबाथाय माने बोख'नो हायाना बाइकखौ ओंखायनो ओंखारनानै थाबायबाय जों ससे इयावनो दोनजायो
माबायावबो सिङावबो दा दिगदार जागोन दोननो दिहुनफिननो दिहुनलायना बिराद गाज्रि जायो नालाय ओंखायनो बेयावनो दोनबाय आरो जानो बिदिनो थाबायलांसै ससे बाइकखौ स्टेन्ड खालामबाय फारसेथिं इयावनो दसे मोननैथिं थांनांगौ आरोना ससे बे ससेखौ जों थाबायलांसै आरोना इयावनोखा नैबे नुहुरनाय माबानि बै बर्ड न'नि खाथियावनो आरोना ओरै हाबलांबानो मोनो सानैया मोनहैबायानो खोमा आसोलफ्रा धेमाजि टाउनखौ एसे नायना लादों नोंथांमोनहाबो नै बहुद गारि मानसिफ्रानो खम माने गारियानो गारि जाजोब्बाय दाबायदियाव गारियानो गोजासै जेरैबो नाय गारि मटर बुस अभार गारि आरोना जायगायाथ' लामाया एकदम ट्राफिक जायो माबाबाथाय एसे मोनाब्लिबाथाय दाबायदियाव बारा जाया ट्राफिकआ ओमफ्राय बिनि थिग नै बिथिं जायो आरोना ट्रान्सपर्टनि गेटआ नै गेटआ एकदम सिम्पोल आरोना बिनि गेटआ बानायनो आं भिडिअ लाबाय थाला सिङाव नैबेनिफ्राय लासै धेमाजि डिसि अफिसाव अलरेडि मोनफैबाय जोङो नैबेनो आरोना धेमाजि डिसि अफिसा बारा एसे हाइ फाइ नङा एकदम गारियानो गारिनि सिङाव जों गारिखौ लाबोआसै आरो सिङाव बाहेरायावनो गारबाय जों जाय खामानियाव फैनाय नोङो बे खामानिया एसे जानायनि आसा दं आरोना नैबेयाव हाबफैबाय आरोना हटेलाव जानोसै एबार उखैबाय मेथाइआनो लारि लारि बहुद मेथाइ दं सोर माखौ जायो जासिनो जाथोंसैलै ओंखामा एसे उखैबायथ' साहा लोंसै आंथ' जानो बायो साहासो लोंनो लुबैयो आं खामानिया जानानै माने हटेलाव हाबफैबाय आरोना जोङो नै एबार साहा लोंसै फट' जाथोंसै साहा लोंग्रा लोंसै आरोना सोर मा जायो जानोसै माबा जानोसै साहा लोंसै आङो ओमफ्राय मेथाइ जानोसै आरोना सेंग्राफ्रासो मा जागोनथाय सोंना नायनो मा जागोन सेंग्राफ्रा खोन्थादो एसे फट' जायो दा साहा लोङो साहाखौ लोंसै खोमालै फट' जाला ओंखाम गैया खोमादो साहाखौ लोंसै मिस्टि गोदै जानोसै दा साहा लोंखाबाय आरोना नैबे हटेलाव लोंग्रा साहाखौ ओमफ्राय दाना साहा लोंखांनानै ओरै ओइथिंजाय बाइक थाव सोनानै थांसै आरोना बाइकआ थावआ खम जादोंमोन ओमफ्राय टाउनाव फैनाया बहुद खम जादोंना साननैसो थाव सोनोनो मोनाखैमोन आरोना ओंखायनो माने थाव सोनानै ओरै थांसै आरो दहाय हाजोजों ओंखारलांफैसै थ' जों ओंखारलांबाय थानोसै आरोना जों थांबाय थानोसै बिथांमोनहा गय जादों हटेलनि महरानो बेयो धेमाजि टाउनखौ खनसे लास्ट देखायनो सानसै नोंथांमोननि ओरैजाय गोबाङाव थांगोन ओमफ्राय जों नैजों थांनानै नैबे मोनसे थिनालि दं आरोना नैबेजों थांनानै ओरै हाबलांना पुरा ओरै हाजोजों हाबैनोसै हाजो मोनहैबाथाय ओरै जियादल दालां खाथि मोनहैखासिगोन आरोना जोङो ओमफ्राय मोनहैखाबायखौनो लादो जियादल दालां मोनबाथाय हाब थफ्लासिमानि मा दोनखोलै बस्थासिमानि थाखा फैसा गोजा खोमालै बाला नै बियो इलेक्सननि सोरबा गारना दोनबाय खोमा बिदियाव दोनबासो रावबो फाथा लायाना बाला होनायखौ नायनोसै नामा बेखेवनानै फैसा गोजा खोमा बाला नै मालाय बे भिखारिनि खोमा एकदम मोनजागोन ना मोनजायाखै मोनलोंगोन ना मोनलोङाखैलै थबनो बस्थायाव फैसा दं खोमालै इलेक्सननि एक्सुवेलि फैयै फैयै जों मोनसे लामायाव लाखिबाय आरोना नैबेयाव माबायाव हाबलांनानै जथेस माबा टेक्सुरि हाबलांना लाखिबाय आरोना बे सासे लोगोनि बिमा लोमजादों बेखौ नायलांनो होननानै सासेया गथ'फोरनो मेथाइ बायदों आरोना नैबे दखानाव नै बिथिं हाबलांनांगौ लामाया नै बिथिं हाबलांबानो बै टेक्सुरिखौ लोगो मोना माबा मोनहैगोन आरोना आं जोंनिबो लोगो सासे दंखायो बे टेक्सुरियाव थ' जों बेयाव हाबलांनो थांसै आरोना ओरै हाबलांनानै नायलांसै लोमजानाय माबायदि जादों नोंथांमोनहाबो नायलांदो आं गामिखौबो एसे देखायसै नोंथांमोननो सोरबा फैयाखैबा गामिखौ एसे नायना लादो आरोना आं देखायलांबाय थानोसै नायलांबानो जाबाय फैयै फैयै जोङो नै माबा गामियाव मोनफैबाय आरोना मा गामि मोनबाय बेखौ टेक्सुरियाव गामियाव फैबाय आरोना जों नै बिसिनाव फैदों बेखौथ' सिनायखायोबो आं खनसे देखायनोसै आरोना ओंखायनो बिथांखौ बयबो सिनायखायो नै बिसिनाव फैदों जोङो नै मोजां ना खबरफ्रा नै माथो दख'नाबो दंना बर'आ माने जेरावबो आवग्रिनानै दंजोबथारोलै गामियाव दरबेसेसो न'खर बेसेसो दं नोंसोर गामियाव 52 बवा गामि दरसेल'सो नङा होमबा बाब एफा गिदिर ना जों गामिनिफ्रायसो देरसिनबाव माथो बिराद गिदिरनो गामिया 52 न'खर माने ओरैबायदि गामि गिदिर माने दरसेल' बेयाव दं आरोना ओमफ्राय बै साथिजों मोनसे दंबावो लोखिसाफोर होननाय ओमफ्राय बेयाव स्कुल मोनसे दं बे बाथौ मन्दिर दं आरोना ओमफ्राय ओरैबो दंबावो खोमा नैबेयाव थिनालि दं मोनसे नैजों फैदोंमोन जोङो ओमफ्राय नोंस्रानि न'आ नैबेनो आरोना
हरेन एक गुलि दिउ सिखारना मानोना नोजोरा माथो ओरैबारै जागासिनो दंथारो खानाया एकदम बाइकआव हेलमेट गाननानै अबस्था गैला आरो नै एकदम गावजें जाजोब्बाय नायथावथारला माथो खालामबावनो आरोना नायदो बेखौनो आराम दुगैना फैदोंबाबो माने अबस्था गैला नै गावजें जाजोब्बाय थाव फोननायाबो गैला गामियाव मोनफैबाय आरोना जों नैस्रावनो फैदोंमोन आं एसे नोंसोर गामिनि मानसिफोराबो जमा जादों नालाय बेखौ एसे देखायनोसै आरोना ओमफ्राय नायनानै लाबानो जाबाय बिसोर जाहैबाय माने गामिनि रायजोफोर आरोना मोजाङैनो दंना खबरफ्रा बिसोर गासिबो गामिनि रायजोफोर आरोना फादार नै बिथांनि जोंहा फादार आरोना महरफ्राबो एसे एखे बिदा जायो दा बिदा गिदिर गासिबो जमा दंना र' थाथ' होमबा जिरायथ' भिडिअ नै बिसोर गासिबो रायजोफोर आरोना टेक्सजुरिमोन ना अ बेयावसो मा भिडिअ आमाय आनै आनैनो बेखौथ' सिनायखायो आंखौथ' फ्राय जों लागोन एसे सिनायखायो जों लागोन थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना आं माने बारा लाबाय थायाखिसै माबाखौ एकदम लामायाव दिगदार आरोना माबा बाइक सालायबाथाय भिडिअ लानो दिगदार जानायखाय माने लायाखिसै आरोना जों माने डाइरेक्ट फैनानै माने दहायनो मोनफैदोंमोन आं मोनफैनायालाय ओमफ्राय फैनानै नै दा मोनागुलायबाय आरोना मोनानानै जों दासो माने न' मोनफैनानै बे भिडिअखौ लोगो लोगो बानायखाबाय ओमफ्रायथ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना हरखाबनो मालाबा माने मोजां थाङोबा बे गामिनि जिथुनिखि टेक्सजुरिनि माबाफोरना गामिना आं बेखौ एसे मोजाङै देखायफिनगोन आरोना